गसाइगावनि साबखाथा पुलिस आउटपोस्ट सिंनि हास्रावबारियाव गारि सौग्रावलायनायनि जाउनाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। गारि जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुङा गावसुलका गामिनि भानुराम राभानि फिसाज्ला राजाराम राभा होननानै मिथिनो हानाय जादों। जाब्रबथाय जानायनि उनाव साबखाथा पुलिसआ जाथाय जायगायाव थांनानै राजाराम राभाखौ आरएनबि सिभिल फाहामसालियाव दैथायहरोब्लाबो डाक्टारा जिउ गोमाबाय होननानै फोसावो। AS 16AC0652 नम्बरनि टाटा मेजिक गारि आरो AS 16A5463 नम्बरनि मटर साइकेलजों मोखांजों मोखां सौग्रावनायनि जाउनाव जायगायावनो जिउ गोमायो मटर साइकेल गाखोनाय राजाराम राभाया। मिथिनो हानाय बायदिब्ला राजाराम राभाया मेघालयनिफ्राय गावनि गामि गावसुलकायाव थांबाय थादोंमोन, नाथाय न' सहैनो 7 किल'मिटारसो थाबावनाय समावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव अबथिरा जिउ गोमायो।